सात संरक्षण सुबह मानी निरक थे माने बांगी सुबह फाइक सार जों के माने छात्र संगठन जमातिया हदा स्टुडेन्ट एसोसिएशन के कायसा संगठन दङ और जागानिबो जों माने जे जों गोबां सुबा मायाफोर जे जों मा सा बहायके सुबा लाइफायबो माने अरनिबो जों सुबानि हि फायमानि हायकलाया जों अमो और जागानिबो जों मालाया नि सिफायबो जों मालाया नि सिफायबो जों मालायबो किसा मालाय लायते हि हायनो अमो मालाय लायते हिंगे जे जों मा सा पता हायबो लाय मा तै बहायके जों फायलायबो जों आसु सुबा लायमिया जों स्टुडेन्ट एसोसिएशन हि जों संगठन खालायमानि तो 2004 बराव खालायले हा ये खामानि परेबो जोंबो बता हायके जन किसा बता हायके सुबा बै सिनि हाथायाव बोरां आस करे जों ताके सार ओ निरक म सरकारावगो सुबह माने बिसिङो निरक सरकाराव साहाय्य हरदो मात्र जों सरकाराव साहाय्य माया जों सिनि पार्सनाल होयते के जों जे जों मा सा बता हायके फायबिसि जों सुबा फायो जागानिबो सार हामबाय बेलायखिनो इंगे सारनिबो मुंखिया सायखोना रसदि आंबो मुंखा प्रदीप जमातिया पारांखा उदयपुर महारानी सेन्ट्रल कमिटिनि कायसा मेम्बार हामबाय दो सार इनदो हामबाय